Hello, Kulumbai. Welcome back again my another blog. Logofor fin खेबसे गोबां दिननि उनाव दिनैहाय आंनि नैबे फिसा मोनसे ब्लग चेनेलाव आङो बरायग्रोनानै लानाय जालायबाय। स' लोगोफोर एक्चुअली आङो दा फोथाराव थांनो ओंखारदों। एसे माने खोथिया फोनो जाबाय आरोना। थ' ब्लगखौ लाना फैलायबाय माने दिनै एसे माने फोथाराव थांनि जायगाखौ एसे थागथियारि खालामनांगोन माने गाबोन फोनांगोन आरोना। तो माने दैलां फैलायबाय आरो कन्टिन्यू लागातार दुब्लियाव हाबबाय थानोसैलाय आरो एक्चुअली आङो दिनैहाय भिडिअ लाबोनो जेबो बेबायदि गोसो गैयामोन थेवबो भिडिअखौ लानानै फैबाय माने गोबां दिन जाबाय 6 दिन जाबाय भिडिअ आपल'ड खालामनो हायाखै तो बेबायदि कन्टेन्टबो गैया तो जेन हक आंना मोनसे माने चेनेल मनिटाइज जानो थांगासिनो दङ तो दासिमबो मानो आपडेट्स फैयाखै तो बेखौनो वेट खालामनानै दङ आरोना तो आङो स्क्रिनाव एसे शो खालामगोन माने 4000 दाबो माने बेवहाय कमप्लिट जाजोबाखै आरो माला जागोन आङो वेट खालामगासिनो दङ तो चेनेला मनिटाइज जागोन ना जाया तो बेखौ लानानै आं एसे माने बिराद टेनसन जाबाय थादों तो बियो कमप्लिट जायोबासो माने एसे गोसोखौ इन्टारेस्ट मोनगोन आरो भिडिअ बानायनो माने गोसो जागोन आरोना तो बिनि थाखायनो आङो माने गोसोआव एसे दुरबल मोनबाय थादों तो जेन हक आङो स्क्रिनाव दिन्थिगोन माने दासिमबो मोनसेयाव आपडेटआ फैबाय आरो मोनसेयाव फैयाखै आजिखालि माने ओरैबायदि स्ट्रिक्ट लागायनानै दोनबाय ना तो आवगोलनि बायदि नंला आरोना तो चेनेल मनिटाइज खालामनाया माने एथबां इजि नंला आजिखालि ओरैबायदि डेन्जारेस माने तो लोब माने इउटिउबावहाय फैनो हमबायना तो नंगौबाबो नङाब्लाबो इउटिउबानोसै ना तो बिनि थाखायनो दिनैहाय माने बेसेबां मनिटाइज खालामनो ना तो दिनै बेबायदि आरो तो जेन हक आंनाबो माने जायोब्लासो एसे माने सान्ति जासिगोन आरो तो जायाबा माने एसे मेंनाय बायदि मोनलायलाङो ना बेसेबां कन्टेन्ट नागिरनो बेसेबां भिडिअ बानायनो ना बेसेबां डिस्क्रिप्शन नागिरनो बेसेबां मा नागिरनो ना थाम्बनेल बायदिसिना तो जेन हक लोगोफोर आङो दा फोथाराव थांनोसै आंनि खामानियावहाय दैलां बोथोराथ' फैलायबाय मावखानांगोन तो मावाब्ला जोङो रावबो मोनजाखायाना तो जेरावबो खस्थ इउटिउबावबो खस्थ भिडिअ बानायनांगोन कन्टेन्ट नागिरनांगोन ना तो बेबायदिनोसै जेन हक उननि दिनावहाय आङो बेबायदिनो ब्लगफोर लाबोबाय थागोन आरो दा नैबे फोथारनि गेजेर गेजेर फैगोन लाइफस्टाइल भिडिअ तो जेन हक आङो आंनि चेनेलखौ एसे दिन्थिना होनो नागिरदों तो बियो फेस भेलु नङा दै भिडिअआ माने खालि कुकिं रिलेटेडनिल'सो बेवहाय भिडिअ फैयो दा अलरेडि माने वाट्स आवारा कमप्लिट जानो थांबाय तो खालि माने बेवहाय आपडेटआ फैनो बाखि आरोना तो मोनसे साइडआव फैखाबाय आरो बे माने उनथिंजायहाय आरो फैनो दंबावोना तो बे आपडेटआ माने दासिमबो कमप्लिट जायाखै आरोना तो खालि डाशबर्डआवल'सो माने फैदों बे डाशबर्डआव फैदों आरो बिनि उनावहाय माने हरैहाय मेन माने आपडेट फैग्रा जायगायाव तो बेवहाय माने दासिमबो 4000 बेबायदि आपडेटआहाय फैयाखै आरोना तो फैगोन निस्सय लासै लासैनो बेयो जानो थांगासिनो आरो तो जायोब्लासो फाइनाल साबमिट खालामनायनि उनावहायसो माने गोसोखौ एसे मोजां मोनगोन आरोना तो भिडिअ बानायनो गोसो जायो बिदिब्लासो लोगोफोर जेन हक आङो एसे फार्मथिंसो दंफैयो अमा फार्मावहाय एसे दिन्थिनो सानदों माने दासिमबो बांद्राय माने बेबायदि देराखै आरोना तो फिसासो तो आङो दिन्थिलांगोन दैलां बोथोरनि खोथा मा बुंनो ओरैबायदि माने दाख्लै अखा बारहुंखा फैनानै बेबायदि अबस्था जानानै दं माने आङो हा सोजोब्बायमोन तो फार्मावहाय माने हा एसे थायोब्ला मोजां जायो आरोना तो बेवहाय माने अमाफोरनाबो आथिङा माने बेबायदि साया आरो बेवहायबो आङो नैबेहाय हासा सोजोबखाबाय तो बेयावबो दोन्दोंमोन माने गासिबो थिङा एकदम बारजों उरायलांजोबदों आरो तो खावसे माने हरसे उरायजोबनानै दङ बायनाय बिथिंजाय एसे
सिफायखानायमोन आरो बेबो उरायजोबदोंमोन माने थ' बेखौ लागायनाय जाबाय आरो दा बेवहाय अमाखौ दोनथ'नो हायाखै ओरैबायदि अबस्था थ' बेहाय सोनानै दोननांदों आरोना उन्दुगासिनो वाव बिराद बरिया उन्दुगासिनो बेबायदिनो थ' नैबे माने उरायाखैमोन थिङा जायगाया बेखायनो बेयाव गोरानैनो दं आरोना एकदम दै जालाजोबदों दासो सोगासिनो थ' नायनोसै लासै लासैनो फिसिबाय थानोसै आरोना लोगोफोर बिदिब्ला आङो दा फाइनालि नैबे वाइटि स्टुडिअ'आव फैबाय वाइटि स्टुडिअ'आव फैयोब्ला जोङो बेवहाय नुनो मोनो 1474 पाब्लिश वाट्स आवार बेवहाय 4000 नांगौ थ' दासिमबो माने बियो कमप्लिट जानो थाङाखै आरोना थ' बाखि दंबावो ओमफ्राय जोङो दा बेनि उनावहाय थांगोन नैबे डासबर्डआव खनायावहाय डासबर्डआव नायोब्ला जोङो बेवहाय वाट्स टाइम आवार्सआव नायोब्ला 7.5K वाट्स आवार बेवहाय टाच खालामबाय थ' बेवहाय नैबेबायदिनो 7.5K वाट्स आवार दं आरोना थ' बियो माने नैबे आर्नआव नायोब्ला दासिमबो माने बेवहाय आपडेट फैयाखै थ' आपडेट फैयैनि कारना जाबाय शयिं डाटा एज अफ 14 मे 2024 थ' खालि माने बेखिनिनिल' बेवहाय आपडेटा फैनानै दङ ना थ' आरो माखासेया बेवहाय जोङो लार्न मराव जोङो थुयोब्ला नुनो मोनो we carefully validated each channel's engagement metrics before they are displayed here. This process may take several days to complete and may vary from what you see is where, such as in YouTube Analytics. तो को इदाव जोङो थुबाय तो बियो माने एसे टाइम लागोन माने सानब्रै सानबा सप्तासे ना तो बेबायदिनि उनावहाय बियो आपडेटा बेवहाय फैगोन आरो तो आपडेट फैयोब्ला जोङो बेयाव एप्लाइ नाउ तो जोङो बेवहाय थांनो हागोन नै जों सिङाव नायोब्ला बियो माने सिंनिया माने दासिमबो कमप्लिट जायाखै आरोना तो बेबायदि शयिं डाटा एज अफ देखायनानै दोनबाय थादों खालि जोङो नैबे डासबर्डआव नायोब्लाल'सो तो बेवहाय जोङो आपडेट्सखौहाय नुनो मोनो आरो बेनि उनाव इउटिउबआ बेखौ मोजाङै माने रिभिउ खालामगोन तो बेनि उनावहायसो आरो बेवहाय जुदि माबाफोर गोरोन्थिफोर दङब्ला तो माने चेनेला बेयो मनिटाइज जानाय नङा रेजेक्ट जागोन आरोना तो बेबायदि जुदि मिक्सिं कन्टेन्ट बायदिसिनाफोर थायोब्ला तो आरो बे भिउसआ बबेनिफ्राय फैदों बिसोरो गासैबो बेखौ चेक खालामगोन आरो एबाउटआव चेक खालामगोन गासैखौबो ना तो बेबायदि चेक खालामनायनि उनावसो बिसोरो माने बेबायदि फिल्टार खालामनानैसो वाट्स आवारखौ कमप्लिट खालामनानै होगोन आरो बिदिब्ला लोगोफोर आङो नोंथांमोननो नैबे आंनि चेनेलखौ आङो दिन्थिबाय तो सोरबाफोर फल' खालामनो गोसो जायोब्ला नोंथांमोना थांनानै चेकआउट खालामनानै भिडिअखौ साबस्क्राइब खालामनो हागोन लाइक खालामनो हागोन शेयार खालामनो हागोन आरो कमेन्ट खालामनो हागोन तो जेन गोसोआव थुलुंगानाय मोननाय बायदि ना तो भिडिअ सिडिअ बानायनो गोबां माने खस्थ' जायो सापर्ट गैयाबा जेन' हक बेबायदिनो भिडिअफोर लाबोबाय थानो सेस्था खालामगोन चेनेलाथ' मोनसे ब्लग थाबाय आरो गुबुन मोनसेया आङो नैबे कुकिं ना फुडनि भिडिअफोर आङो बानायनाय जायो तो नोंथांमोना गोसोब्ला बेखौबो सापर्ट खालामनो हागोन आरोना तो बेखिनियानोसै लोगोफोर भिडिअआ आङो दा फोथाराव थांनि एसे आरो मावखानांगोन ना तो एसे खामानि दङ तो बेनि थाखायनो जेन' हक बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो हमफिननोसै बाय बाय